आंनि डायरि नोंनि सायखं सानफानि मावफारि रेबनाय सेरजों जिउ मोननाय सोदोबनि हांखो फागुननि जावरिनाय सानस्रिफोरजों एरथुबाय थायो गोरबोनि फंसे गोथां बिबुंथि आं उन्दुनाय गान्दु बिलिर बिलिर नों आंखौ बावनाय नङाथ' अब्ला सान रोदाजों सेवालिफ्रा माला सुफैयो साहारानि साया माया दैमु जोनोम होयो जौमोननि अखाफोर गोजा आबिर फुनो आरो बेखायनो जोनोमनि बबेबा लांगोनायाव दावखा दन्दा दायखु दायना गाबफैदोंब्लाबो सुनि जायाखै आंनि बरान सुनि जायाखै आंनि रादाय सैथोथि दं जेराव नोंनि अननाय बेखायनो गले गले फिनगोन आं नोंखौ बावनांगौब्ला हां लासेयावबो थैनायजों जेनगोन खेबसे नङा खेबनै नङा उजिगाफ्रोमबो नोंनि मुङै